बे फैलाव बुहुमनि बिखायाव गावनि बिमानि राव फाव सोदोमस्रि आलारि बिलारि बायदि राव गाबनाय आंहा गैया ओंखाम दै ना बेदरनि जोंनि बिमानि रिंखांनाय गारां जोंनावलाय हायना महर तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि खुंगा 17थि आरो दुवारकुसि गुदि बर' थुनलाइ आफादनि 16थि बोसोरारि जथुम्माया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि खुंगा 17थि बोसोरारि जथुम्माजों लोगोसे दुवारकुसि गुदि बर' थुनलाइ आफादनि 16थि बोसोरारि जथुम्माया सानथामनि हाबाफारिजों दुवारकुसि बासिराम जोहोलाव गेलेग्रा फोथाराव दिनैनिफ्राय जागायबाय। हाबाफारि बायदियै फुंबिलिनि समाव गाहाय हाबग्रा लामा, सायनासालि, थान्दै न'ब्लां, थान्दै बादा, जामुसालि बायदि बेखेवनाय जायो। फुंनि 10 बाजिनाय लोगो लोगो फरायसा फरायसुलिफोरनि गेजेराव थुनलाइयारि बादायलायनाय हाबाफारि लानाय जायो। लोगोसे जोबथा साननि हाबाफारि बायदियै 8 जानुवारि खालि गेवलां मेलनि हाबाफारियाव मेल बेखेवगिरि महरै बाहागो लागोन आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया। गाहाय आलासि महरै बाहागो लागोन बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। थांखिजानाय बुंथिगिरि महरै बाहागो लागोन मिरु बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि थरेन बर'आ। लोगोसे डिआइडि लिटिल मास्टार सिजन 5 आव देरहागिरि नबजित नार्जारि, रायजोआरि बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिता, 58 नं तामुलपुर बिधानसभा बियाबनि एमएलए जलेन दैमारि, मंगलदै लक सभा बियाबनि एमपि दिलीप सयखियामोनहा बाहागो लागोन। जोबथा हाबाफारि बायदियै हारिमु मोनाबिलियाव मेथाइ रोजाबगिरि महरै भइस अफ बड'सनि देरहागिरि कपिल स्वर्गियारि आरो भेरगावनि मेथाइ रोजाबगिरि जुरि बर'मोनहा बाहागो लाफैगोन। गोजोनथाव रादाब बड'सा रादाबनि साबायखर थाबाय। दा जोङो 17थि तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बानजाय आफादनि जानानै गिबियावनो आङो साबायखर बावबाय गासैखौबो। दिनैनिफ्राय 17थि बोसोरसालिया तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो दारकुसि गुदि बर' थुनलाइ आफादनि 16थि बोसोरसालिया जथुम्माया दिनैनिफ्राय गिबि साननि हाबाफारि जागायजेनबाय। फुंनि 7:30 रिंगानिफ्राय रुंसारि गजेन बर' गोसोखां दरखं गाहाय दरखं बेखेवनायनिफ्राय आरम्भ खालामनानै दा गासैबो हाबाफारिखौ फारि फारि जागायनायनि गेजेरजों जोङो आवगायलांदों। बेनि उनाव जोंहा दिनै सानजौफुनि 10 बाजिनिफ्राय थुनलाइयारि बादायलायनाय सोलिबाय थादों। बेनि उनाव दा दसे समनि उनाव आरो माबा जागोन हारिमु बादायलायनाय। बेनि उनाव मोनानि 6 रिंगायाव दारकुसि गुदि बर' थुनलाइ आफादनि थान्दै जुथुमनाय जागोन। बेनि उनाव गाबोनो 7 जानुवारि खालि जिल्लानि 17थि बोसोरसालिया जा तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि थान्दै आफाद जिरायगोन। दा बेनि उनाव जिरायनायनि उनाव 8 जानुवारि खालि जोंहा गेवलां मेल जागोन। गेवलां मेलाव मेल बेखेवगिरि महरै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि सार बिथाङा सफैगोन। बे गेवलां मेलावनो आरो बिटिआरनि सिएम मानगोनां मानव गेदेर प्रमद बर' साराबो सफैगोन। दा बेनिखायनो गासैबो रायजो राजाफोरखौ आङो खावलायनो नागिरदों जाहाथे मेलाव गासैबो हेफाजाब होनानै जोंनि मेलखौ जाफुंसार होनो हायो। लोगोसेयावनो जोंनि गेवलां मेलाव बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मानव गेदेर सार थरेन बर' साराबो नुजाथिफैगोन। दा बेनिखायनो गासै जोंनि बे 17थि बोसोरसालिया जथुम्मानि जा गेवलां मेलनि हाबाफारिखौ बयबो रायजो राजाफ्रा जोंनि मेलाव जाफुंसार होनायाव मदद खालामो आरो मेलखौ जाफुंसार होयो। बेनिखायनो आङो गासिबो रायजो राजाफोरखौ हास्थायदों। दा बे बेलायाव आङो दारकुसि गुदि बर' थुनलाइ आफादनि जा तामुलपुर जिल्ला थुनलाइ आफादनि बानजाय आफादनि नेहाथारि जानानै आं गासिबो रायजो राजाफोरखौ जाहाथे मेला जाफुंसारनायाव मदद खालामो बेखौनो आङो खावलायनो नागिरदों। बे गेवलां मेलावनो डिआइडि लिटिल मास्टारनि नबजित नार्जारियाबो बे गेवलां मेलाव बाहागो लाफैगोन। दा बे बाहागो लाफैनायाव जाहाथे जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफोरा बयबो
बिथांखौ नायनो फैनायजों लोगोसे बिथांखौ जाहाथे बिथांनि जिउआव आरो मोनसे थुलुंगानाय मोनसे कन्ट्रिबिउसन होयो बेनि थाखायनो आं गासै रायजो राजाफोरखौ खावलायनानै जाहाथे गेवलां मेलाव बे DID लिटिल मास्टार नबजित नार्जारिया नुजाथिफैनायजों लोगोसे गासिबो जोंनि रायजो राजाफोरा नुजाथिफैनो हायो बेखौनो आं खावलायनानै मोनाबिलियाव ओरैनो हारिमु आफादाव कपिल स्वर्गियारिया नुजाथिफैगोन बेनि उनाव जुरि बर' बिथांमोनाबो हारिमु मोनाबिलियाव बाहागो लागोन